खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। धुबुरीनि ईदगाहयाव खनसेयैनो 10,000 सुबुंफोरा ईदनि नामाज फरायदों। प्रिमियाम पेट्रलनि बेसेना बांबाय। उदालगुरियाव साथाम हेभिवेट बिजाथिया नमिनेशन होबाय। आइएमडिनि फोसावनाय आसामाव 1 सप्ता सिदोब अखा हागोन। मिज'रामाव 23 कौटिनि मेथापेटामाइन जब्द खालामदों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालि केम्पासआव सिनाय मोनै सुबुंनि सह मोन्दों। पातरकन्दियाव 10 कौटिनि जाबा टेब्लेट हमदों। माजुलियाव कमलाबारिनि माखाद फेरि सिबिथायखौ जागायफिनबाय। बिजेपिआ नैथि खोलोबआव सानै बिजाथिनि फारिलाइ फोसावदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। दिनै गोथार ईद उल फितर। बुहुमनि गुबुन गुबुन हादर आरो ओनसोलनि बायदि दिनै धुबुरीयावबो इस्लाम धोरोमारिफोरा गाजा गोमजायै गोथार ईद उल फितर फालिदों। मुसलमान सुबुंफोरा दानसे रमजान दान फालिनायनि उनाव दिनै ईद फोरबो फालिदों। धुबुरी नोगोरनि 11 नं वार्डनि ईदगाहयाव दिनै मोनसे समावनो 10,000 मुसलमानफोरा थुबुर जानानै खनसेयैनो ईदनि नामाज उदाय खालामो। ईदगाह फोथाराव बाहादुरतारी जामे मस्जिदनि इमाम मौलाना आब्दुल रशीदआ ईदनि बिबुंथिखौ होयो आरो बयनोबो खौसेथि, बिदा फंबाय सामलायनाय आरो गोजोननि खौरां होयो। धुबुरी नोगोरजों लोगोसे खाथि खालानि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्रायबो माखासे सुबुंफोरा ईदनि आर'जआव बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि ईदनि फोरबोनि आबहावायाव गासै ओनसोलावनो मोनसे खुसि आरो गोरोबलायनायनि मोन्दांथि नुनो मोनो। बेखौबो मख'नो नांगोनदि देग्लाय आसामाव गोथार ईदखौ मोनसे जर'खा थासारिनि गेजेराव फालिनाय जादों। मानोना देग्लाय आसामनि मुंदांखा देंखोगिरि आरो हार्टथ्रब जुबिन गार्ग गैयालासेनो गिबि ईद। बेनि थाखायनो देग्लायनि ईदआव सिगां बोसोरफोरनि बायदि रंजानायनि आबहावाखौ नुनो मोनाखै। एलपीजी गेस सिलिन्डारनि उनाव बे खेबाव पेट्रलनि बेसेना बांदों। बुहुमनाङै दावहानि थासारिनि गेजेरावनो गोथां थावनि बेसेना बांनायनि उनाव एलपीजी गेस आरो पेट्रलनि बेसेनाबो बांदों। बेनि सायाव इन्डियान अइल कर्प'रेसन फोरमायथिनाय बायदिब्ला पेट्रलनि बेसेना बांदोंब्लाबो नर्मेल एबा सरासनस्रा पेट्रलनि बेसेना बाङाखै। प्रिमियाम पेट्रलनि बेसेनखौल' बारायनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय 20 सानाव बुहुमनां बाजाराव गोथां थावनि बेसेना 77 US डलारनिफ्राय 152 US डलारसिम बांदों। नाथाय इन्डियान अइल कर्प'रेसन प्रिमियाम पेट्रलिंनि बेसेनखौल' बारायनानै नर्मेल पेट्रलनि बेसेना जेबो सोलाय-सोल' खालामाखै। 20 मार्चनिफ्राय गोहोम गोग्लैनाय बायदियै आइअ'सिएल प्रिमियाम पेट्रल XP9 नि बेसेनखौ लिटारफेयाव 2.09 रां बारायनाय होदों। गुबुन फारसे आइअ'सिएलआ दारिमिनारि डिजेलनि बेसेनफोरखौ बांहोदों। दारिमिनारि डिजेलनि बेसेनखौ लिटारसेयाव 87.67 रांनिफ्राय बांहोनानै 109.59 रां खालामनाय जादों। बीपीसीएलनि स्पीड पेट्रल, एचपीसीएलनि पावार पेट्रल आरो आइअ'सिएलनि XP95 पेट्रल बायदिनो प्रिमियाम भेरिएन्टनि बेसेनखौ बांहोनाय जादों। जाउनाव प्रिमियाम पेट्रल बाहायग्रा ग्राहकफोरा बांसिनै रां बाहायनो नांगोन। बेखौबो मख'नो नांगोन दि मिडल इस्टआव दावहा जागायनायनि उनावनो बुहुमनां बाजाराव गोथां थावनि बेसेना बांदों। फैगौ 9 एप्रिलखालि खुंजानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय उदालगुरि जिल्लानि साथाम हेभिवेट एबा हाइ प्रफाइल बिजाथिफोरा शुक्रबारखालि नमिनेशन होदों। बै साथाम हेभिवेट बिजाथिफोरा जादों आसामनि केबिनेट मन्थ्रि चरण बर', बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि आरो एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'। दिपेन बर'आ बावैसो सान सिगां एबसुनि आफादगिरि बिबानखौ नागारनानै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव हाबदों। मख'नो गोनांदि 42 नं उदालगुरि एसटि बिएफनि थाखाय बिपिएफनि बिजाथि रिहन दैमारि आरो इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर'आ शुक्रबारखालि नमिनेशन होदों आरो 47 नं माजबाद बिएफआव चरण बर'आ नमिनेशन होदों। बिपिएफनि सानै बिजाथि रिहन दैमारि आरो चरण बर'आ उदालगुरिनि बिष्णुराभा क्रिस्टि संघनि फोथाराव मोनसे सुबुं थुबुरमा मेल खुङो आरो लांदां गारियाव गाखोनानै रोजा रोजा मददगिरिफोरजों लोगोसे रेलि खालामनानै उदालगुरि जिल्ला बेंगिरि मावख'आव नमिनेशन पेपार गथायो। बे हाबाफारिया केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा, बिपिएफ आरो एसडिपिनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसे दिपेन बर'नि नमिनेशन होनाय हाबाफारियाव दोलोनि आफादगिरि प्रमद बर', केबिनेट मन्थ्रि उरखाव ब्रह्म, इउपिपिएल दोलोनि गोबां साय दैदेनगिरि आरो रोजा रोजा मददगिरिफोरा बाहागो लादोंमोन। आइएमडिनि बावैसो सप्तायारि नुथायाव फैगौ 2 सप्तायाव सा-सानजा भारत ओनसोलाव सरासनस्रा अखा हानायनिफ्राय बांसिन नुनो मोनगोन। बिदुङा सरासनस्रानिफ्राय गाहायावबो जागोन। 26 मार्चनिफ्राय 1 एप्रिलसिम सप्तानि गेजेराव सोनाबारि हिमालय ओनसोल आरो सा-सानजा भारत रेजेंनिफ्राय गेजेरसिन अखा हानाय जानो हागौ। 1 एप्रिलनि उनावनो अखाया बन्द जानो हाथाव नङा। बोथोर बिगियाननि बायदिब्ला बे अफ बेंगलनिफ्राय गोख्रों सिदोब बार हाबफैनायनि जाहोनाव एप्रिलनि जागायजेननायसिम गासै रायजोआव अखा हानायनि जाथावना दं। सरासनस्रा 15.3 मिलिमिटार अखानि रुजुनायाव 1 मार्चनिफ्राय कामरुप मेट्र'आव 56.1 मिलिमिटार अखा हादों। गुवाहाटीआव 16 मार्चआव 33.7 मिलिमिटार अखा मोननाय जादोंमोन, जाय 1952 मायथाइनि उनाव 24 घन्टानि 10थि बयनिख्रुइबो बांसिन अखा हानाय।
मिजोराम जिल्लानि साम्फाइ जिल्लायाव आसाम राइफल्स आरो साम्फाइ पुलिस जयै लोगो नांना मोनसे अपारेसन खालामनाय समाव गासै 23.72 कौटि बेसेननि मेथापेटामाइन टेब्लेट जब्द खालामनो हायो। मिथिनो हानाय बादिब्ला भारत म्यानमार सिमानि साखाथियाव हमलता रडनि साखाथियाव अपारेसन खालामनाय समाव रैखाथि हान्जाया गंसे गारिनिफ्राय खमैबो 7.907 किल'ग्राम मेथापेटामाइन टेब्लेटफोरखौ सिज खालामदों। ड्राग्स फालांगिनि बेरेखायै बे मोनसे गिदिर होबथानाय जाफुंसारनायखौ आसाम राइफल्सआ समाजारि बिजों एक्सआव फोरमायना होनायखौ नुनो मोनो। आथिखालाव होबथाजानाय मुवा आरो गारिखौ आरोबाव नायबिजिरनाय आरो गोनांथार आयेनारि खामानिनि थाखाय साम्फाइनि एक्साइज आरो नारकटिक्स बिफाननो गथायनानै हरनाय जायो। बबेखानि बे समाव बिबानगिरिफोरा सिखाव फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ सिनायथिनो आरो सिखाव फालांगि खालामनो नाजानायनि आन्दोआव थानाय नेटवर्कखौ मिथिनो गोख्रोङै नायबिजिरगासिनो दं। जालुकबारिनि गुवाहाटी मुलुगसोलोंसालि केम्पासआव थानाय फुख्रिनिफ्राय सनिबारखालि सिनाय मोनै गोथै सह'खौ बोखांनो हायो। बे जाथाया जालुकबारिनि सिङावनो थानाय सराइघाट कलनि ओनसोलाव जादों। बेनि जाहोनाव खाथि खालानि थागिरि आरो फरायसाफोरनि गेजेराव जिंगाया बांदों। खौरां मोननाय बायदिब्ला जायगानि सुबुंफ्रा गोथै सह'खौ मुलुगसोलोंसालिनि सिङावनो थानाय मोनसे फुख्रियाव गोजावना थानायखौ नुनो मोन्दोंमोन आरो लोगो लोगोनो बेखौ बिबानगिरिफोरनो फोरमायहरो। खौरां मोननायनि उनाव रिकभारि अपारेशनाव हेफाजाब होनो थाखाय हादोरसा डिजास्टार रेसपन्स फर्सनि मोनसे हान्जाखौ जाथायसालियाव दैथायहरदोंमोन। बै समाव गोथै सह'खौ बोखांनो हानाय जादोंब्लाबो लोगोआव जेबो फोरमानलाइ गैयिनि थाखाय थैनाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो मोननाय जायाखै। बबेखानि बे जाथाया गबनाय ना माबा मोनसे गोब्राब जाथायमोन बेखौ रोखा खालामनो थाखाय बिबानगिरिफ्रा नायबिजिरगासिनो दं। फेग्रा मुवानि बेरेखा अपारेसन खालामनायाव करिमगन्जनि पाथरकन्डीयाव बिबानगिरिफ्रा सासे फालांगिरिजों लोगोसे 10 कौटि बेसेननि जाबा टेब्लेट हमनो हायो। स्रोद संदाननायनि गेजेरजों हरनि 2 रिंगासोनि गेजेराव पाथरकन्डी पुलिस, बाज्रिसेरा पुलिस आरो बराइग्राम आउटपस्टनि जथाय हान्जाया सिग्रोमना 1 लाखसो जाबा टेब्लेटफोरखौ बोखांनो हादोंमोन। बेनि अनगायैबो ड्राग्स फालांगि खालामनायाव AS26C9359 नम्बर गोनां ट्राकखौबो सिज खालामफानाय जायो। अपारेशननि समाव पुलिसआ जाकिर हुसेन मुंनि सासे दायनिगिरिखौ हमनो हाफायो। नाथाय ट्राक ड्राइभारआ खोमसिखौ खाबु लानानै जाथायसालिनिफ्राय खारखुमालाङो। जब्द खालामनाय मुवाखौ दायनिगिरिफ्रा त्रिपुरा आरो गुबुन हादोरफोराव जागायनायनि थाखाय दैथायहरनो थांखि लादों जानो हागौ होननानै बिबानगिरिफ्रा सन्देह खालामदों। बे समाव हमजानाय सुबुंखौ सोंथि खालामगासिनो दं आरो बे रेकेटजों लोब्बा थानाय गुबुन सुबुंफोरखौ सिनायनो आरो हमनो थाखाय गोख्रोङै नाजागासिनो दं। बुहुमनि देरसिन दैमा दिप माजुलिया कमलाबारि निमाती घाटनि फेरि सिबिथायखौ दिनैनिफ्राय जागायफिनबाय। 3 दाननि उनाव दिनैनिफ्राय जागायफिनदों कमलाबारि निमाती घाटनि गेजेराव फोनांजाबनाय फेरि सिबिथायखौ। बेनि गेजेरजों सरासनस्रा दावबायारि आरो गेदेर फिसा फालांगिरिफोरनि थाखाय खाबु जागोन। मख'नो गोनांदि बुरलुंबुथुर दैमानि दैनि थाखोआ खमायनायनि जुनै फेरिनि सिबिथाय होनायाव माखासे जेंना नुजाथिदोंमोन आरो गुबै गाथोननिफ्राय गुबुनाव लांनो गोनां जादोंमोन। फेरि सिबिथायखौ जागायफिननायनि जुनै माजुलिजों फोनांजाबनाय सिगांनि बायदि गोरलै आरो सरासनस्रा जाफिनदों। थांनाय 3 दाननिफ्रायनो बुरलुंबुथुर दैमानि दैनि थाखोआ खमायलांनायनि जुनै दोरोङारि कमलाबारि गाथोन आरो खामानि मावनो हायाखै। जाउनाव फेरिनि सिबिथायखौ अफलाम्पुक घाटनि साखाथियाव दान्दिसेनि थाखाय लांनाय जादोंमोन, जायनि जुनै दावबायारिफोरा जेंनायाव गोग्लैदोंमोन। दावबायनायनि गोलाव सम आरो लजिस्टिकेल जेंनाफोरनि थाखाय दावबायारिफोरा जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंमोन। फारसेथिं जारिमिनारि फेरि पइन्टनि बन्द जानायनि जाउनाव सरासनस्रा फोनांजाब राहाया हेंथा जादोंमोन। सरासनस्रा फेरिनि सिबिथाय गैयैनि थाखाय सानफ्रोमबो दैमा बारनानै सोनारग्रा थागिरिफोरनि जेंनाया बांसिनदोंमोन। बिजेपिआ नैथि खोलोबनि बिजाथि फोसावबाय। नैथि खोलोबाव आरोबाव मोननै बिहेबनि थाखाय बिजाथि फोसावदों बिजेपिआ। नैथि खोलोबाव बिजेपिआ सीसी बरगाव आरो दलगाव बियाबनि थाखाय बिजाथि फोसावदों। मख'नो गोनांदि बिजेपिआ गिबि खोलोबाव मोन 88 बियाबनि थाखाय बिजाथि फोसावदोंमोन। नैथि खोलोबाव दिनै फोसावनाय मोननै बियाबजों लोगोसे गासै 90 बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। बिजेपिआ सीसी बरगाव बियाबनि थाखाय जीवन गगैनो आरो दलगाव बियाबाव सुश्री कृष्णा साहानो दोलोनि टिकेट होदों। बेखौबो मख'नो नांगोन दि आसामनि गासै 126 बिधानसभा मासिनि गेजेराव मित्र दल एजेपिनो 26 मासि आरो बिपिएफनो 11 मासि हगारनानै बिसायख'थियाव खौसेयै बाहागो लानो सिगांदों। नाथाय बिजेपिआ गासै मोन 90 मासिनि थाखाय बिजाथि फोसावनायनि उनाव एजेपिनिफ्राय मोन 25 मासि बादायगोना रोखा जाखादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।